टिकायाव सेबखांजानाय बे जगिनी तन्त्र आरो कालिका पुरानाव जोंनि बे बाथौ धोरोमनि सोमोन्दै माने लिरनाय दं। बै समाव जोंनि मानसिफोरखौ माने किरात होनना बुङोमोन। किरातफ्रा निजा भाबै गावहा मोनसे माने राव दङ, धोरोम दङ, कालचार दं होननानै बे लेखायाव लिरनाय दङ। ओमफ्राय जोङो मिथिगौ आर.डि. चौधुरी होनना बुंनाय दै एन एस्पेक्ट अफ दि कालचार एन्ड रिलिजियास अफ आसाम होननाय बे लेखायाव बिथाङा लिरदों। बिथाङा बहुद माने रिसार्च खालामनायनि उनाव बे जे बे बरगांनि बायखोन्दा अन्थाइयाव बेयाव लिरनाय दं सिजौखौ माने 14 शतिकायाव 1400 शतिकायाव बेखौ बेबहार खालामनाय जादोंमोन। दा होमबा बेसेबांबा गोबावनि बे बाथौ धोरोमा जों दा फोसाबनांगोन, बेखौ मोजां खालामनांगोन, आप टु डेट खालामनांगोन, एसेबानो आजावजासे। आरो बे धोरोमनि गेजेरजों जोङो मोजां समाज, मोजां मानसि गायसननायनि थाखाय जोङो माने नाजाबाय थागोन। बे बाथौ धोरोमनि माखासे माने जि नेमखान्थिफोर दङ, कास्टमारि ल' दङ, नोंथाङा बावैसो दा बेखौ जुदि बर' रावावल'सो थायालासिनो जुदि गुबुन रावफोराव जुदि दानस्लायोब्ला मोजां जागोन। बेखौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ लागासिनो दं। खिन्थु प्रथमाव जाबाय मा बे ल'आ माने जाग्रोनांगोन। दा बिनिफ्राय बेखौ गुबुन गुबुन लेंगुवेजाव माने फोसावगोन दे। नैबे नोंथांमोननि बे जिथु सिनाखनाव थानाय बे हिरिम्बा बाथौ थानसालिनि जेसेबां माने गुवार बेसेबांसो दङ? गासै दा माने 15 बिघा दं, 15 बिघा। गतिके बेयावनो जोङो आरो डेभेलप खालामनो थाखाय नाजादों। आरो बे इयाराव नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिया 50 इयार्सनि आगान होबाय। दा गतिके जोङो नैबे 22नि जेनेबा 23आव जों खालामगोन जुबिलिखौ, गल्डेन जुबिलिखौ। गतिके रायजो राजाफोरनिफ्राय जोङो हेल्प बिबाय। आरो लोगोसे साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेलफ्रा जायफ्रानोखि बाथौजों नांफानानै दङ आरो नांफाना गैयै मानसिफ्राबो जोंनो हेल्प होनांगोन। गतिके जोङो गासै इन्टेलेक्सुयेल लिरगिरि दे बौद्धिक महलनि सुबुंफोरखौ जोङो खावलायदों। बिथांमोना जाहाथे बाथौनि सोमोन्दै मोजां मोजां आर्टिकेल लिरनानै हरो आरो जों बेखौ पाब्लिश खालामनायनि थाखाय माने राहा लागोन। दा समस्याया दासो मोनसे फैदों। गोदोथ' मन्दिरानो गैयामोन, ओंखायनो रावबो फैयामोन। दा मन्दिरा जाबाय, दा बाउन्डारि प्रब्लेममोन, बे जालांबाय। दा दै लोंनायनि प्रब्लेम दंबावो। आरो बिदिनो दा गुबुननिफ्राय फैगोन आरो फैगासिनोबो दङ। जेरै नेपालनि मानसिफ्रा नायनानै थांबाय, बिदिनो चेन्नाइनि मानसिफोरबो फैदोंमोन। आरो 3 मासनि सिगाङाव दिल्ली माने जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटिनि सासे प्रफेसरा फैनानै जोंनि ट्राइबेलफोरनि धोरोमनि सायाव बिथाङा रिसार्च खालामगासिनो दङ आरो बिथाङा बिनि सोमोन्दै मिथिलांदों। जों दा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय बिदि दावबायारि फैगासिनो दं। धोरोम माने सिबिसुला सुबुंफोरा फैगासिनो दङ। दा बिसोरखौ जोङो मोजां रोखोमनि दोननो थाखाय जोङो बेखौ लाहार फाहार खालामदों। सरकारजों जगाजग जों लाखिगासिनो दं। मोनोब्ला जों लुगोन आरोखि गेस्ट हाउस। दिनै गोथार बाथौ थानसालिनि बेयाव रायजो राजानि आङो खावलायहरबाय जे माने जोंनि समाजाव गोजोन आरो सान्थिया माने अरायबो गायसनजाथों। जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना गथ' गथायफ्रा मोजां शिक्षा दीक्षा लानो हाथों दे। मोजां शिक्षा दीक्षा लानांगोन, अब्लासो बे धोरोमाव थानाय माने गथ' गथायफ्रा जौगासारोब्ला गुबुना बे धोरोमनि सोमोन्दै आरोबाव बांसिन रिसार्च खालामगोन जे मा धोरोम लानानै बिसोर डेभेलप जादों। दा बेखौ गतिके जोङो बे धोरोमनि गेजेरजों जोङो सान्थि आरो उनाव फैबाय थानाय गथ' गथायफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय बे नैबे धोरोमा नाजागासिनो दं। जिहेथु दा अमिक्रन सोलिगासिनो दङ, माने कभिड-19 बे जोबाखै बे महामारिया। गतिके बेखौ जाहाथे रायजो राजाफ्रा गावबा गावनो गावनि देहाखौ मोजाङै लाखिनानै जाहाथे बे बेरामनिफ्राय जों बारग'नो हायो। बेनि थाखाय साफ्रोमबो माने रायजो राजा आइ आफामोनखौ आं खावलायहरदों। बिथांमोना जाहाथे गावनि देहाखौ सोलेरखौ जोथोन लायो, बेनि थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। माने आं असमियावनो बुंनांसिगोन। आगोलनि माबा हिसाबै 1972 सनाव बेखौ माने जों बे जायगाखौ साफा खालामदो, हाग्रा बंग्रा दानस्रायनानै जों फाथिजेनदों। बेयावहा बे समायनिफ्राय जों हेंग्रा सेंग्रा दुमनानै बायदिसिना औवा सांनानै रायजोनिफ्राय रायजो राजाखौ लानानै हाखौ सेफायनानै गासै खेथि आबाद मावबाय थादों। बोसोरफोर मावै नै दिनै फैयै माने गेजेराव जोंना आरो बहुद बर'फोरनिबो न' सावला सावसि थांबाय। बे समाव जों बाहाय ज्राब ज्रुब गारना थानाय रखम जाबाय। बेनि उनावहा रायजोफ्रा बयबो जोंनि खैराबारि आनसलिक हिसाबै बेयाव गायसनजानाय जादों। बेयाव दायो मोगथाङावनो 50 बोसोर बाद माने मायथाइखौ फालिगोन। बेलायाव नोंथाङा माबायदि मोनगोन? गोसोखौ जों मोजां मोनगोन।
थारमाने आरो जेरै जिखिनि मावबोनांगौमोन बेखिनि मावनो हायाखै जों मावनो हायैनि बदलै दा गोदानै नै गोदान सेंग्राफोरा गोदान मुगानि बे जोंनि जोनोम फिसाफोरा बिथांमोनानो दिनै बेखौ खामानिफोरखौ मावफुंनो लादों जाहाथे मावफुंबाय थाथों बे जाफायनो थागोन आरो मावलांबाय थागोन थोरोबे उथिलांबाय थागोन आरो जों थोरबे हाबख्लायलांगोन बेबायदि आरो जोंनि रायजो राजाफोरा बर'फ्रा जाहाथे अराय सम बिदिनो बाथौ धोरोमखौ लानानै थांनानै जाहाथे गोदोर बा गोजों बा एखेबारे बे बुहुमाव गेरेमसा हारि जानो हाथों बे खोनाखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ खुलुमबाय बेखौनो गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।